खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी NLFB नि बाथाखौ बेल मोननाय समावसो फिन आरोबाव केस जाबसिननायनि सायाव खौरांनि गेजेरजों दुखु फोरमायनायजों लोगोसे गोख्रों रावजों सोंखारिदों NLFB नि मासिगिरि आइबि बुंथिगिराया NLFB नि मासिगिरि आइबि बुंथिगिराया खौरांनि गेजेरजों गोख्रों रावजों बुंथिदोंदि बाथाखौ गोदान केस होना लाखिफिननायाव राजखान्थियारि बाथ्रा थाखागोन गोदान केस जाबसिनना जेंनायाव गोग्लैहोनायखौ दुखु फोरमायदों बिथां आइबि बुंथिगिराया आरो बे जेंनायाव जुदि सोरबा लोब्बा दंब्ला कमप्रमाइज खालामनाय नङा होनना गोख्रों रावजों बाथ्रा बुंथिदों बिथां आइबि बुंथिगिराया मख'नो गोनांदि बिटिआर सरकार आरो बर'नि गुबुन आफादफोरनि गोख्रों नाजानायनि गेजेरजोंनो गोबां बारग' एनडिबिफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हाबाय आरोबाव बिथां आइबि बुंथिगिराया गोख्रों रावजों बुंथिबावदोंदि बाथाखौ बेल मोननाय समावसो एडिशनेल एसपिआ बेल होनाङा होनना बुंदों आरो जर जुलुमै इमोशनेल ब्लेकमेल खालामना बाथानि फंबायनाव साइन लांदों होनना बाथ्रा बुंथिदों बिथां आइबि बुंथिगिराया बाथाखौ गोदानै जाबसिननाय केसआ गोबाव बोसोर जालांबाय अब्ला बे समाव मानो इनभेस्टिगेशन खालामाखै जेब्ला बाथाया बेल मोनबाय गनांसिगौ अब्लासो मानो बिथां बाथानि सायाव केस जाबसिनबावखो बेनिखायनो बिथां आइबि बुंथिगिराया भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिआर सरकार गासैखौबो खावलायदों जे बेबायदि सोरखौबा दोननाय सोरखौबा बख'नाया जानो नाङा होनना गोख्रों रावजों बुंथिबावदों बेनि अनगायैबो आइबि बुंथिगिराया मा गोख्रों बाथ्रा बुंथिबावखो फै जों आबुङै मिथिना लानि बेला तारमाने दिनै दा माबासिमाव माने फार्स्टसिमावबाबो अर्डार मोनहैनायनि चान्सेस दङ आरोखि 99% चान्सेस दङ बिसानाखि एनआइ केस दङ NLFBनि जानानैहाय बे अर्डारा मोनथ'वाखै आरोखि मोनगोन आरोखि मोननायनिथ' चान्सआ 99%आनो दङ जिखि जाया खुसिनि बाथ्राया बेनो दा एनआइनि केसाव दा माने जानाखि NLFBफोर फासिना दंमोन बिसोर दा उदां अख्राङाव फैनो हासिगोनानो जाहैबाय दा आरो मोनसे गेजेराव जाहैबाय जोंनिया दुखुनांथाव बाथ्रा जाहैबाय दिनैनि जारिमिनाव जोंनि बाथा बिनिखौ तारमाने आरो बे बेल मोनाखिसैलाय बेखौ लाखिबावलायबाय गोदान केसाव बिनि केसा जाहैबाय 2021नि गसाइगावनि केस जानाय होनना बिसोर बुंदों बे मानसिया बेयाव इनभल्भमेन्ट गैया दा बेखौ गोदानै पुलिसफ्रा कनस्पिरेसि खालामनानैहाय बेखौ सोबावनाय जादों आरोखि दहाय आं खोन्थाखानोसै जानाखि दिनैनि जानाखि जोंनि आर्मि चिफ बाथाखौ लाखिफिननायनि खारना जाहैबाय पलिटिकेल इस्युस थाखागोन बियो 100% बेखौ जों टारगेट खालामना लाबाय बेखायनो जोङो गभर्नमेन्टजोंहाय जों नन कपारेसन खालामनो थागोन आरोखि जेब्लानासिम जों बेल मोना आरो दिनैनि बाथाखौहाय जुदि बेलाव हगाराखै मोनसे केसाव गोदान केसाव सोफिनजादों न'खरनि मानसिखौ थांनानै फुस्लायनानै साइन जर-जबस्ति साइन होनानैसो दिनैहाय आदा बाथाखौहाय तारमाने जोंनि आर्मि चिफखौहाय सोफिननाय जादों आरोखि जेलाव बेखौ रायजो राजाफोरनो आं डाइरेक्ट सिद्दा आं फोरमायहरो लायग्राया जाहैबाय एडिशनेल एसपि आजिया गलिनुर क्राइमनि बियो बेनि दैदेननायावहाय आदा बाथाखौ एरेस्ट खालामदों आरोखि लेखायाव देखायनाय मथेबा एडिशनेल एसपि क्राइमनि आरोखि बे क'क्राझारा बेखायनो जों बिराद दुखु मोनदों NLFB जानानैहाय जाहाथे बेबायदि केसाव बिदि बार फासि जानायखौ जों बायो आरो बिदि दाखालामथों आरो सोरबा जुदि बेहाय जुदि बिहाइन्ड द स्क्रिनाव जुदि दंबा खिन्थु बेखौ जों कमप्रमाइस खालामनाय नङा आरोखि बेनो आरोखि जोंनि दिनैहाय जानाखि NIA आव ट्रायल दङ मा होनो पिटिसन होदों बेल पिटिसन होदों 36 जनावहाय तारमाने 33 जना मोननो हागौ मानो होनबा सासे लाइफ सेन्टेन्स दङ बे मोनथ'नाय एसे देरि जागोन बेयाव मोनगोन बे बेल अब्लाबो मानसिया गनाय नङा आरोखि बेला गासैबो मोनजोबगोन सोरबाया गनाय नङा आरोखि जा सोरनिबा माने एक्सट्रा केस गोनांफ्रा फिसा थाबावदोंबा आरोखि बहाबाबो जुदि गासैनिबो कर्टआव जुदि क्लियारेन्स मोनजोबबायबा गलांगोन आरोखि बेला खिन्थु NIAनिफ्राय उदां जासिगोन आरोखि गगोन आरोखि दिनैनि समाव बाथायाबो गनो गोनां बाथ्रामोन बाथाया दिनैनि समाव गनो गोनांमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो जाहैबायना गोदान मैयासो एडिशनेल एसपिआ कर्टआव फैनानैहाय बाथाखौ बेल होनाङा होनदों बेखौ जोंनि कर्टनि मानसिया खोन्थादों आरो लोगोसे दहाय फुङाव फैबावबाय जर-जबस्ति न'नि फंबायखौ साइन लाबावबाय जास्टनो खोन्थाहैबाय जास्टनो बुंजाबाय ग्राउन्ड रिपर्टआ मोजां लाबो मानो जानला लाबोलानाय मानो बिदि होफैलाबायदों होनजाबाय थांफिनबाय दाना साइन होआखिसै न'खरनि मानसिया जर-जबस्ति बिदि होगोन बिदि केस लागायगोन होननानै दा जर-जबस्ति माबा होनबाय इमसनेल ब्लेकमेल खालामनानैहाय दा होना होबाय दा माबाखौ मा होनोमोनलाय केसखौ दा उफाय गैया जोंबोथ' माबाबाय थानाया जुदि केसा जुदि जाबसिनबावोबा नोंथांमोना मिथियाखैमोन नामा जे बाथानि सायाव बेबायदि केस जाबसिनो बेबायदि केसा अलरेडि सिगांहाय 6 जन एरेस्ट खालामदोंमोन बे केसाव ओमफ्राय बे केसाव एरेस्ट खालामखांनानै बिसोर गासैबो बेलाव दङ बे जुदि 2 बोसोर जाबाय जेलाव थानाया बे केसखौ मानो होआखै सिगां मानो इनभेस्टिगेसन खालामाखै जेब्ला NIAनि बेला मोनबाय बाथा गलांसिगोन अब्लासो मानो होफैबावनांगौ जाखो बेथ' इनजास्टिस ना टटेलि बर'नि एगेन्स्ट थांबाय आरोखि बियो
आरो जायनाखि बिनि बिहाइन्ड द स्क्रिन दंना है गवालै सिद्दालै बियो नोंथांमोना सेटिसफाइड गैया दा साटिसफाइ गैया ओहो बोरै जानांगौ जाखो नोंनि मानसिया जुदि जेलाव थायोबा नों बोरै साटिसफाइ मोननो मोनगोन नामा रायजो राजाफोरनाव सोङो रायजो राजाफ्रा बुंगोन साटिसफेक्सन जानाय नङा होननानै मा बुंनो लुगैयो बिटिआर सरकार आंथ' सरकारखौ गासैबो खावलायो आं बिटिआरखौल' खावलायो आं आसाम गभर्नमेन्टखौ खावलायो इन्डियान गभर्नमेन्टखौ खावलायो बिटिआर सरकारखौ गासैबो खावलायो जोंनि बर'फ्रा जानाखि दावहा नांबोबाय माबा मोनसे मोननो थाखाय दा गासैबो सिस्टेमाव फैजोब्बाय दा सोरखौबा दोननाय सोरखौबा बख'नाय बेथ' जानो नाङाना आं गासैखौबो खावलायगोन आं पार्टिकुलार थोंजों सासेखौल' बुङा दायनिगिरिया गासैबो जायनाखि पावाराव दं बिसोरबो दायनिगिरि जागोन जुदि गवाबा जायनाखि पावार गैया नेक्स्टआव फैबा बिसोरबो दायनिगिरि जागोन ओंखायनो जोंनि बर'फ्रा साफा साफा रेसपन्सिबिलिटि दङ कि मानसिफ्रा गजोबनांगौ बेखौ सान सोरबा बिपिएफनो सोरबा इउपिपिएलनो सोरबा एपिपिनो सोरबा बिजेपिनो सोरबा कंग्रेस घन्टा बिदिजों सोलिया जाबाय